खुलुमबाय। दिनै बिटिआर सरकारा मुंख्लंफोरनि मुङाव फैनाय फैसाखौ माहाय बाहायदों? आन्दलन समावहाय एनडिएफबि आरो एबसुनिफ्राय मुंख्लं जालांनाय माखासे न'खरफोरनि जानाखि अनसुंथाइ मोननांगौ बेखौ फेल जादों नामा बिटिआर गभर्नमेन्टआ अनसुंथाइ होनायाव? आरो दिनै ससियेल मिडिया बायदिफोराव नुनो मोन्दों जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों एनडिएफबि नंगुबै न'खरनि मुंख्लं जाथारनायखौनो अननो रोङै नायसननो रोङैखौ जों नुनो मोन्दों। बेजों लोगोसे 125 एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कन्स्टिटिउसना जोंनो मेरिट्स लाबोगोन ना डिमेरिट्स लाबोगोन बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव बिथं भाबै सावरायगोन। नोंथांमोना जोबजासिम थाबानो जाबाय। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां मोजां 125 एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कन्स्टिटिउसन 2019 जाय बिनि गेजेरजों एडमिनिस्ट्रेटिभनि खेथ्रआव होन, फिनान्सनि खेथ्रआवनो होन, एजुकेटिभनि खेथ्रआवनो होन, जोंनि ट्राइबेल एरिया 6 शिड्यूल प्रभिजनखौ जोंनि 6 शिड्यूलजों सालायजानाय ओनसोलफोरखौहाय स्ट्रेंदेन खालामो, पावार गोनांसिन खालामो। बेखौ लागु जानायाव रावहाबो अबजेक्सन गैया। नाथाय सासे दैदेनगिरिया ओरैबायदि बुंबाय थादों, बेखौबो जों गोसो होनो गोनां। बिइसिनि एमअएसआ बिटिसिआव खाथि फैयाखै। बिटिसिनि एमअएसआ कन्स्टिटिउसनेलि एक्सेप्ट जानाय लोगो लोगोनो बिइसिनि जेनाखि एमअएसमोन बे खाथाब बिटिसिना लागु जालायबाय। थिग बिदिनो बिटिआरनि एमअएसआ जुदि लागु जायोबा, कन्स्टिटिउसनेलि एक्सेप्टेड जायोब्ला बिटिसिनि एमअएसआ खाथास दानजागोन। अब्ला बिटिसिआव मा लिरनाय दंमोन, बिएससिआव मा लिरनाय दंमोन, बिटिआरआव मा लिरनाय दंमोन, खोथाया बेखौ लानानै खोथा बुंबाय थादों। खोब सिरियास खोथाया। बिइसिनि जायफोर लिरनाय खोथाफोर एमअएसआव बियो बिटिसिआव खामानि होफैयासै। बिटिसिआ बिटिसिनि एमअएसखौ लानानै सोलिबाय। दा बिटिआरआव नैबे 125 एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कन्स्टिटिउसना लागु जानाय लोगो लोगोनो बिटिसिनि एमअएसआ दानजाबाय, बिटिआरनि एमअएसआ खामानि होबाय। दा बिटिआरनि एमअएसआव मा मा लिरनाय दं, मिथिं दावथिं लिडारफोरनि बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा खोन्थानायाव जों मिथिदों, जेरावनाखि गुबुनारिफ्राबो ट्राइबेलनि अनगायै गुबुनफ्राबो ट्राइबेलनि हाखौ बायनो मोनो, ट्राइबेलफ्राबो गुबुनफोरनो फाननो मोनो होननानै मोनथाय होनाया जोंनि थाखाय बेसे गिख्रंथाव, ट्राइबेलफोरनि इयुननि थाखाय। दा बेफोर लागु जायोब्ला, आरो दिनै बे सासे दैदेनगिरिया बुंबाय थादों बर' रावा 8 शिड्यूलआव हाबनाय हिसाबै बिटिआरनि एमअएसआव बियो 8 शिड्यूल महरैनो थाफिनगोन होननानै लिरनाय गैया होननानै। बिथं भाबै नोंथांमोनाव बांसिन नलेज थानो हागौ, बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। आंनि नायगिरि नोंथांमोन, आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोन। नाथाय बावहाय लिरनाय दङ बर' रावखौ आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजल' खालामनाय जाथोंसै होननाय। बारायनांगौ, जोंहा बारायनायाव रावहाबो अबजेक्सन गैया। नाथाय बेबादि गोबां उदाहरन दं। आरो माखासे पावार एन्ड फांसन्सखौ डिसिनि थ्रुयैहाय मावनाय जाथोंसै। इन्ट्रास्टेड टु डिसि टु observe the works done in बिटिआर एरिया। मा जाखो? बिटिसि ओनसोलाव थानाय, बिटिआर ओनसोलाव थानाय खामानिफोरखौ, मावजानाय खामानिफोरखौ अबजार्भ खालामनो, मनिटरिं बानायनो डिसिनो मोनथाय होबाय। आरो माखासे खामानिया डिसिनि थ्रुयै जानांगौ होननानै खारदो होमबा डिसिनाव गासिबो। होमबा आसामनियानो जाहैबाय डिसिनाव थांनाय माने जोंनो एन्सारखौ डिसिया होआ। 6 शिड्यूलआव बिटिसिनो बा बिटिआरनो डिसिया एन्सारखौ होआ, बे आसामनोसो होगोन। दा बेफोर खोथाखौ लानानै जोबोद गोनो गोथो जायो। रायजो राजाफ्रा क्लियारिफिकेसन होबा मोजां जागोन। दा बेजों लोगोसे प्रमद बर' सारा दैदेननाय, नेतृत्व होनाय बिटिआर
गभर्नमेन्टआ मानो मुंख्लंफोरनो होनांगौ फैसाखौ दाबो होआखै? मानो खुथार खुथार ससियेल मिडियायाव गाबलायनाय नुनो मोनखो? नंगुबैथार जोहोलाव एनडिएफबि आदामोननि न'खरनि जिग' बुजानाय जिग' गावथारजानायखौ खोन्थाबाय। मानो बिथांमोननि न'खरखौ नायस'नो रोङाखै? प्रमद बर' सारनि मेगनाव बेफोर गोग्लैसनहैयाखै नामा? ना प्रमद बर' सारा बैसोरखौ गिदिंहैयाखै नामा? नोंथाङा सासे CEM जानानै नों UPPLनि CM नङाथ'। बे रायजोआव थानाय जोंनि बिटिआर ओनसोलाव आमार बिटिआर अঞ্চলত बসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীর এজন নেতা, बे नेता हिसाबै बे दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा गासिखौबो अबजार्भ खालामनांगौ। অকল UPPL দলৰ কর্মী সমর্থন করা রায় সকলের কারণে নহয়, সকলো ব্যক্তির কারণে CEM नङा होमबा? UPPLनि मावथि रायजो राजाफोरनि थाखायल' नङाना, जों गासिबो रायजो राजाफोरनि थाखायनो नोंथाङा CM। दा बेखिनि खोथाखौ आं बुंबाय। नोंथांमोना मा सानो, मा नलेज दं, कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।